Hello guys man, welcome back to my channel. This is Photos Family Vlog. लोगोफोर नै जों दायो मोनाब्लि आमोखिजों आंजों दैसायाव ना गावहैनो थांनो नागिरदों। टर्च लाबाय नै खबाइ लाखाबाय ओमफ्राय गावग्रा मोनसे नै बेजों गावगोन जोङो नै नायलाय खेबजां जाबथुबो होनो दै लोगोफोर जों दायो ना गावनो थांनो नागिरदों। मोनगोना मोना बुंनो हाया खिन्थु जोङो थांसै आरोखि सानैजों बाथोन जागासे मोनबाबो जायो थांसै। जायफ्रा गोसो गुदुं भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ'दो लोगोफोर बिदिब्ला जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लेट्स गो। नै थांगासिनो लोगोफोर बोराय बुरि जोंहा दैसायाव ना गावहैनो नागिरदों। खोमसिखाय टर्चल' सुनायखौ नुयो। नै गाइसमोन नै लाखाबाय बेलाय नै लोगोफोर दैयाव मोनफैबाय जोङो। दै मोनफैबाय दै लोगोफोर मोनगोन मोना मिथिया नै ओंखारबाय आङो नायसै मोनना मोना नायलांबाय थादों लोगोफोर जों दिन्थिबाय थागोन भिउसखौ नै दिन्थिलांबाय थानि नै दैसाया बेनो जोंना माथो नाखौनो नुवाब्रा नै खान्दा मासे मोनजेनलायबाय खबायाव ग्लब नै जालायबाय जोंना नै र' मासे दंलै बेबाय नै बेलाय नै नै र' नै नांबावबाय र' नै नांबावबाय सोबावसै ए नै ना मासेखौ ए अन्थाइ गोलावसो दासो मासे मोनबावलायबाय लोगोफोर नै दे सोदो खबायाव नै लोगोफोर मासे नांबावबाय ओमफ्राय दायो जोंहा जासिगोनबो थोजासे जाबाय बादि मोनबाय बोथिया जाखासिगोन नै बेलाय नै मासे नांबावबाय बेलाय नै बेरेंगा नै जाबाय थोबाय नांलाबो गावलाबो ना बेरेंगा थोबाय थांसैबो लोगोफोर नै लोगोफोर साम'बो नाबो एसे मोनबाय ओमफ्राय दायो नाखौ लखबहैबासो मिथिसिगोन साम'आ बेसेबां नाया बेसेबां जायखिजाया मोननायालाय एसे मोनबाय दै दायो जों थांसै लोगोफोर मोनायाव साम' खननो हामामोननो सफैबाय लोगोफोर नै गाइसमोन बेसे बुरजा मोनखो नाया बारा मिथिया खिन्थु नाबो साम'बो दं आरोखि नायसै मोनायाव साम' खननो हामामोननो होमबाबो गाबोन दाबसे जायगायाव लांथारनांगौ बिखुनजोनाव फैसा जाखानाय दं ओमफ्राय खनब्रबनांबाय आरोखि नै देखायसै नै नाया जा मोजां खान्दा ना बेरेंगा ओइहाय नै साम'आबो बोथिसे मोनबोबाय खबाइ गोदोनासे गाबोन खनदेरबावनांगौ फुङाव खनदेरनोसै मोनायाव गिदिर ओंखारो नालाय मोनायाव खनबाय ओमफ्राय गाबोन फुङाव खनहैनांगौ बे गिदिर ओंखारनाया हाबस्लाबा आरो हाब्रु सिङाव सानजौनानै खनबा मोनायाव ओंखारनाय गिदिरा हाबनानै थाजोबो हाब्रुआव गिदिर जा रथ' मोजां ओंखारदोंमोन नै नायाबो थोसाबबाय खुनुरुखुम बोथिसे नै बायबालाय बोथिसेखौ मोनो लायबानो बायलायलायनाङा जानो आन्थाखौ मोनबोयो आरो फवासेनि बारबाय ने थोबाय बारो औ थोबाय बेखौ मा खालामनांगौ दाना बालथिङाव